हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर नै जोङो दायो बेलासियाव बाजाराव बेरायहैनो नागिरदों आरो नै टट'जों नै जोङो दायो फेमिलिजोंनो बेरायहैनो नागिरदों आंनो हिन्जावबो थांगोन फिसाजो थांगोन आरो सासे मामाय थांफागोन टट'जों गरमाव न'आव थाबाय थानो बाबाय नालाय न'आव थाबाय थाबाबो बांद्राय गरम मोनो ओंखायनो हाथाय बाजार बेरायहैयोब्ला एसे थान्दा जायो आरो ओंखायनो नै जोंहा टट'जों होलांसै बास स्रो स्रो नांलायलायनाय एखे कसुगाव बाजाराव थांनो नागिरदों जों नै लोगोफोर जोङो दायो बाजाराव सफैबाय बाजाराव ओरैबायदि अखाजों असान्थिथार ओरै थांलाय ओरै फैलाय अखा ज्रय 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 हाथारदों दा जों नै जुरिगुथि फानग्रा मुलि फानग्रा खाथियाव जोङो जिरायनानै दङ बायनो नागिरदोंसो अखाजोंनो बेरायनो हाला बाजारावनो ओरै बायदिसिना अनेक बुस्थु बायनांगौमोन नागिरनानै दा बायनोनो उसुबिदा जाबाय नै अखायानो थाबायजाला ओरै र' राराय ओरै र' रायरिं अखा गलाजोबनाय जेथिंबो थांजाला मानसियानो नै गैया अखाजों माबा गामाखालिबाथ' ओरैबायदि एरखेलायनो हायो मानसि जायो दिनै गैया आरो अखाजों बिनिफ्राय नै जों नाथुर जुनाय एसे बायनानै लाबाय बिराद मोजां मोनो आं नाथुर जुनाय गोरानखौ जानो बायनानै लाबाय आरो जों गाज्रि ओंखारबायना खानाया tasu berasa bandel-bandel tak tasu berasa bandel-bandel itu ada yang berat mitra itu sih dari ada kucing tangkap selah नै जों लोगोफोर माने बाजार खालामखांनानै दायो फैफिनबाय बिराद अखाजोंनो दिगदारथारमोन नालाय नै जों दायो फैफिनबाय आरो अखायाबो गैला नै नागारजोब्बाय बेनिफ्राय नै जों न'सिम फैगासिनो दं आरो नै
आधा घन्टा खेल्न आउने